जनायावबो 52थि फरायसा सानखौ फालिदों। बनसु आफाद दानाया गिदिर बाथ्रा नङा, बेखौ फोथांना लाखिनायासो गिदिर बाथ्रा। बे आफादा मैखुन बेरनानै रानलांनाय बायदि रानलांफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। धेमाजि जिल्ला जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 52थि फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि गामि गामि गासै 50 किल'मिटार गोलाव साइकेल हानजा सुरनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव फुंनि समाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरखौ मान बावो। बेनि उनाव साइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बाहागो लायो आरो बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारि, जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बायलें गयारि, राजाखाना पन्चायतनि काउन्सिलर मुस्रिमा सबिता इस्लारि, सिगां पन्चायतनि काउन्सिलर मुस्रिमा सहिला नार्जारि, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफारिया बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायो। जिहेतु जोंनि गेजेराव दाख्लै मोनसे बनसु होननाय मोनसे गोदान आफाद सोमजिबाय। दा बेनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौनो बुंगोन, येस बयहाबो बर' एबा बयबो डेम'क्रेसि हिसाबै बयहाबो संगठन एबा मोनसे आफाद दानायनि बयहाबो राइट दं, बेखौ रावबो बादा होनो हाया। दा बेनि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों, जुदि आफादखौ दादोंब्ला सोरबा एबसुखौ सोरबा साहित्यखौ टारगेट खालामालासिनो बिथांमोननि थांखिया मा, बिथांमोननि आइडिय'लजिया मा, बिथांमोननि थांखिनि सायाव बिथांमोना खामानि मावलाङोबा मोजां जायो। गिदिर जुदि हारिनि थाखाय खामानि मावनो हायोबा बिथांमोना वेलकाम, खिन्थु सोरखौबा एबसुखौ टारगेट खालामनानै बै आफादफोरा दादोंब्ला बे खिन्थु माब्लाबाबो जोरनाय नङा। बिदिनो जों बिदिन्थि हिसाबै गुबुन गुबुन आफाद बिदिनो सिगाङाव दालांबाय, बिदिनो दाबाय जोब्बाय गुबुन गुबुन आफादफ्रा बिदिनो मैखुन बेरनाय बायदि बेरदों आरो साननैसो गेजेरावनो राननानै सिरिलांफिननाय बायदि बे जागोन। दा बेनिखायनो जोङो बे गुबुन आफाद दादों होननानै जों बे आफादनि सायाव माने आस्था गैया, फोथायनाय गैया। रायजो राजाया जेरै दिनैसिमबो गोदोनिफ्रायनो दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुखौनो रायजोआ बिसास खालामनानै एबा फोथायनानै खामानि मावबोगासिनो दं। दिनै एबसुआ रायजो राजाया मुलुगाव बर' हारिया जेसेबां दिन थागोन, मुलुगाव बर' हारिया जोबस्रांनानै थाङागौमानि एबसुआ जोबनानै थांनाय नङा। दा एबसुखौ फोजोबस्रांनो बिथांमोना षड़यन्त्र खालामदों, खिन्थु बिथांमोना एबसुखौ फोजोबस्रांनो हानाय नङा। एबसुजों रायजो राजायानो दं आरो एबसुजों गासै दैदेनगिरिफ्रानो दं। एबसुआ जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङै सोमजिनाय मोनसे आफाद नङा। बे बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि जेंनाखौ लानानैसो सोमजिनाय मोनसे आफाद। बे सोरबा सानै साथाम मानसिया दानानै होनाय बे एबसु नङा। दा बेनिखायनो जों रायजो राजाखौ बेनि गेजेरजों खावलायनो लुबैदों, रायजो राजाया खुनु बे आफादनि सायाव गिनांगौ गैया आरो खुनु गोनो गोथो साननांगौ गैया। जिहेतु एबसुआ एबसु हिसाबैनो जाथिनि गांनाय उखैनाय समस्यानि सायाव खामानि मावलांगोन। दा आं बेनि गेजेराव बेखौनो रोखा फोरमायनो लुबैबाय आरो बेखौनो रोखा फोरमायनानै होनाय जाहैबाय। गोजोन्थों। दिनै गोथार फुंबिलिनि बयनिसिमबो नोंथांनि निउस चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो बे समावनो जा जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' आन्दलननि गेजेराव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बे बिर जोहोलाव बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। आरो बे समाव जायफोर बिथांमोना आगुनि दैदेनगिरि, आं बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरदों। आरो जाय बिथांमोना दासिम इउनिटनिफ्राय लानानै जिल्ला, आन्सलिक आरो मिरुसिम खामानि मावबाय थादों, बिथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय। दिनै जि 52थि एबसुनि जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हाबाफारि एबा मिशन दंखायो, बे मिशनजों लोब्बा लाखिनानै दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटि एन्ड स्किल एडुकेसननि सायाव मोनसे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय बिथांमोनहा आंखौ बेखेवगिरि, साइकेल हानजा सुरनायखौ बेखेवगिरि महरै लिंहरदों। दा बेवहाय आङो साइकेल हानजा सुरनायखौ बिथांमोननो बेखेवनानै होबाय। दा बेनि गेजेरजों आं बेवहाय बेखौनो बुंनो सानदों, बेखौनो मेसेज होनो सानदों, जिहेथु जोंनि
बर'नि ओनसोलफोराव एबा बर' मिडियामनि फरायसालिफोराव गोबां जेंना सोमजिबाय जाय जेंनाफोरा जाबाय दिनै जोंनि गुबुन मोनसे जेंनायानो जाहैबाय जोंनि फरायसालिफोराव गुबुन गुबुन गामियाव जोंनिया बर' मिडियामनि फरायसालि एलपिनिफ्राय लानानै एमइ स्कुल हाइ स्कुलसिम दिनै गुबुन गुबुन फरायसालिफ्रा जोबलांनो हमबाय फरायसालियानो जोबलांनो हमबाय आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिदिनो गुबुन गुबुन गामिफोराव दिनै फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव फरायसालिया गोमालांबाय आरो गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बिदिनो जायगा लायै जायगा जोंनि स्टुडेन्ट एबा छात्रफोर गैयैनि थाखाय फरायसालिया गोमालांनो हमबाय आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै बेखौनो नोजोर बोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल हान्जा सुरनायनि मोनसे थांखि लादों दा बेनिनो दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जागायजेनबाय दा बेवहाय जोङो गामि गामि हाबनानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायसिगोन गामिनि फरायसालिनि समस्याया मा आरो फरायसालिफोरनि अबस्थाखौ जों मिथिनो नाजागोन आरो गामि गामि हाबनानै गावबुरा गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो गार्जेनफोरजों सावरायनानै दिनै फरायसालिनि जेंनाफोरनि सायाव मिथिनो नाजागोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान 55थि गायसन सान बे गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लाबाय आरो जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ रुंसारि बिथांमोनखौ जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो मोनाबिलि समाव जों आलारि बाथि सावनाय हाबाफारि दंबायो दा दिनैनि बे गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जोंहा बिथोनलाइ फैदों जोङो ओरैनोबाबो जोङो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सोलोंथाइ आरो जोंनि लाइमोनफोरनि थासारिखौ लानानै जों साइकेल हान्जा सुनाय मोनसे हाबाफारि खोब सावरायलायबाय थादोंमोन नाथाय कभिड-19नि सिटुवेसनखौ लानानै जों पारमिसन मोनाखै दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दख'रानि जानानै साबायखर बावहरगोन दा बे समाव बिथांमोना जोङो बिथोनलाइ हरनायलाय आरो जोङो पारमिसनखौ मोनबाय दा मैया जों पारमिसन लानानै जोङो दा साइकेल हान्जा सुनाय बे हाबाफारिखौ लाबाय साइकेल हान्जा सुनायनि जोंनि जाहोनानो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ दा बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोन बिथांमोना जों जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनखौ जोङो बोरै आदब गोनां आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लाहोनो हागोन दा बेनि थाखाय जों सांग्रांथि दा जोङो 35 जोंनि बर' गामि दङ जोंनि ओनसोलाव जनाय हालामनि सिङाव जों बे 35 बर' गामिखौ लाजोबनानै जों दिनै साइकेल हान्जा सुरगोन। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।